खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो माने दाइसो माने आङो मोननैसो खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव माने दिनै नैबे इउपिपिएलनि मोनसे दल नैबे रायखुम्बारि कोchugaon ओनसोलाव आरोना नैबे रायखुम्बारि बिसिडिसि कोchugaon ओनसोलाव माने बेखौ सावरायदों माने दिनैहाय माने दिनैनि मिथिङा बेखौ सावरायदों नोंथांमोना नायलांबाय था अब्ला बुजिगोन माने आं दहाय खेबनायखौ जों हगारथ'दों नोंथांमोननो माने बे सावरायना ओरैबायदि माने दिनैहाय माने दिनै गुबुन जेनेबा बिपिएफनि मानसिफ्रा दिनैहाय बेबादि बखिदों इउपिपिएल दलखौ माने बिसोरो होनदों दिनैहाय जेबो होनो हायाखै दिनै माबा मोनसे होनो हायाखै बेफोरबादि गासैखौबो बिसोर रायलायदों दिनै बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव नुनानै दिनै बिसोरबो बेखौनो गोसोखांदों लोगोफोर माने दिनै इउपिपिएल दलावबो दिनै मा होनो हायाखै दा बेखौ बिसोर सावरायदों माने इउपिपिएलनि सोद्रोमाफोर दिनै खोनासंदो माने जों गासै मेम्बारफ्रानो माने साननांसिगोन जों गासै बे प्राइमारिनि कमिटिनि मानसियानो दिनैहाय साननांसिगोन माने दिनैहाय दस्रा बेबादिनो बिपिएफ दलनि मानसिफ्रा माने जोंखौ रायलायदों माने दिनैहाय मा लाबोदों मा लाबोआखै माने जेबोआनो गैया माया माने बेफोरबायदि सावरायदों दा बिनिखायनो जोंबो गासैबो माने जोङो बेखौ साननांसिगोन दिनैहाय मा मोनाखै मा मोनदों दिनै इउपिपिएल फैनानै दिनै माखासे गैयै मानसिफ्रा दिनै अरुण'दयाव मोनबाय आरो न' गासै साफ्रोमबो गंफा गंफा मोनजोब्बाय दिनैहाय जोङो जेन'बा बिपिएफनि होननानै जों दिनै बेखौ दोनखोमायोबा दिनै रायजो राजाया दिनै मा सानगौमोन जेन'बा जों दिनैहाय खौसे जानानै जोङो बेफोरबादि जोङो रायलायबाय माने बुंबाय आरो लासै लासै जोङो दिनैहाय स्किम होनो नागिरदों माने गासैयावबो जोङो माने न' हाबनानै जोङो बेखौ सोंनो नागिरदों बेनिखायनो जोङो बयबो खौसेथि जानानै जोङो माने मोजां नुजानायखौ जोङो मावनांसिगोन दा लोगोफ्रा दिनैहाय माने जोङो बयबो सांग्रांथि जादो फैगौ बिदिनो इलेक्सनाव माने मोजांथारै जोङो देरहालांगोन आंनि आसायावथ' माने देरहानायखौनो लाखाबाय माने दिनैहाय बेबादिनो गुबुन माने जायगायाव माने एकदम बखिनायल' जों नुयो दा नैबे जोंनि रायखुम्बारि बिसिडिसियाव जों दा बेखौनो सावरायदों माने जोङो जांख्रिं थानांसिगोन माने बेबादिनो जोंबो ससियेल मिडियायाव बिदिनो मा मोनदों मा मोना जोङो गामि हाबनानै जोङो बेबादिनो जोङो सोङै जोंबो ससियेल मिडियायाव हगारसिगोन माने जोङो नायनानै जोङो खरि मन'नानै थादोंमोन नाथाय दा जोङो खरि मन'नानै थाला दा जोंबो ससियेल मिडिया लानानै जोङो बेरायनांसिगोन आरोना जोङो बेखौहाय माने जोङो सानबाय आरो जोङो जांख्रिखांनांसिगोन जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोङो माने बेबादि जोङो माने जों खौसेथि जोङो माब्रै लाबोनो हागोन जोङो बेखौ माने जोङो मोजाङै सावरायनानै जों ससियेल मिडियायाव हगारनांगौ दा बेनिखायनो रायजोफोर मा मोनाखै दिनै गासैबो मोनजोब्बाय गरे न' जाजोब्बाय आरो बेबादिनो अक्सिजेननि न' बिदिनो हा खोनायनि गासैबो मोनजोब्बाय आरो अरुण'दया मोनबाय आरो जोङो सोबावनो सानदों दिनैहाय बै बिपिएफनि मानसिफ्रा दिनैहाय बेबादिनो अरुण'दयाव होबावनो नागिरनायाव माने गावसिनि पार्टियावबो सोनांगौ होननानै दावराव जानानै दिनैहाय जोङो बेखौ माने दोनथ'नाय जादों दा नोंथांमोना नेनानै था गासै नांगौखिनिखौनो माने जों सुफुंनो नाजागासिनो दं भिडिअखौ नायनानै हागौ माने शेयार खालामदो आरो लोगोफोरनो बिदिनो शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट हरनो दाबाव माने आरो भिडिअखौ नायनानै बिदिनो साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे बयबो बे भिडिअखौ नुनानै जाहाथे बयबो मिन्थिनाय बादिना स' लोगोफ्रा गासैबो माने नायनानै ओरैनो थायो माने साबस्क्राइब खालामनो नागिरा बेखायनो नोंथांमोनहा हागौ माने शेयार खालामदो आरो बिदिनो साबस्क्राइब खालामनानै होदो जाफुंगोन आरो बेनिखायनो जोङो बयहाबो दायथ' थाबाय दिनै सोरबा जोङो डिस्ट्रिक्टहाय बिबान मोननाय बेल' मावनांगौ आरो सोरबा ब्लकआव बिबान मोननाय बेल' नङा बा प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सानै बिसोरल' नङा चेयारमेननिबो दायथ' नङा जों साफ्रोमबो आरोखि हौवाफ्रा साफ्रोमबो रायजो राजायाबो आरोखि
ओमफ्राय दिनै जोङो बिराद खम जाबाय मालाबा जोङो बुरजा जुदि माबायोब्ला लानानै जोङो मानसिया जायोब्ला जों गावजों गाव आं दिनै सफैबाय दा नोंसोर दिनै सफैबाय गाव गावनि न'खरनि बिदा फंबाय लोगो बेबायदि होननानै खिन्थालायबाय थांलांनांगौ आरोखि पलिटिकेला होमबा बेबायदि जुदि जोङो थाङोब्ला आंनि लोगोआ आंनि लोगोखौ बुंबाय आंनि लोगोआबो बिदि होनलांबाय बेबायदिबा पलिटिकेल आन्दाराव सिखाबनानै थाङा आरो गुवारै थाङो आरो जिरायनानै थायोबा सियोबो आरो जिनिसा बेनिखायनो आं बेखौनो खावलायबाय जों साफ्रोमबो दायथ' मोननाय मानसिया दिनै जोङो जिरायनानै थानो नाङा जे पार्टियाव जोङो दङ बे पार्टिखौ जोङो दासिम जोङो गोख्रों खालामलांनांगौ आरो खालामलांबाय थाखानांगौ जों जेसेबां हायो बेबायदिनो बेखौ जोङो बिनि मेम्बार जानानै थाबाय दा जोङो दा इउपिपिएल पार्टिनि सासे जों सोद्रोमा जाबाय बेनिखायनो जोङो बयबो गाव गावनि बिबानखौ लानानै बा रायजोखौ बुजायनानै होनायावहाय सोरबा बोराबदोंबा बेखौ बुंनानै होनायावहाय माने जोङो बेखौ लानानै जोंनि पार्टियाव गोख्रों खालामनानै दोननांगौ दा आङो जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानबाय दिनै आङो बे ससे बे बिबानखौ होनायनि थाखाय आङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि